खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। दृष्टिरूपा बरदलैनो लाइमोन खौरांगिरि बान्था 2024। गुवाहाटीआव मोननै लामा जाब्रबथाय, सासे आइजोनि जिउ खहा, सासे जोखोम। 2023 मायथाइयाव गुवाहाटी LGBI बिरखं गाथोननिफ्राय सा 4.6 मिलियन हान्थियारिफ्रा हान्थिदों। गुवाहाटी IITनि मावफारिया गौतम गगैआ आल्फा उदाङाव हाबफैबाय। फैगौ गुणोत्सवआव गुदि आरो गेजेर फरायसालिफोरा बायजोआरि नायदिंगिरिनो बेदर होनो मोननाय नङा। सप्तासेनि गेजेराव 1216 ता साख्रिनि थिसनथाइखौ फोसावगोन बुंदों प्रमद बर'। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। खौरां बिजोंनि फोथाराव गावखौ बावसोमनानै मेंनाय आरो बानाय गैयाजासे खामानि मावबोनाय खौरांगिरि दृष्टिरूपा बरदलैआ देग्लाय 2024 मायथाइनि लाइमोन खौरांगिरि बान्थाखौ मोननो हादों। गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिनिफ्राय मोननो हादों खौरांगिरि दृष्टिरूपा बरदलैआ बे लाइमोन खौरांगिरि बान्थाखौ। मख'नो गोनांदि आथिखालाव इंराजि खौरां बिजों आसाम ट्रिब्युनाव खौरांगिरि खामानि मावगासिनो दङ खौरांगिरि दृष्टिरूपा बरदलैआ। बकाखातनि थागिबि दृष्टिरूपा बरदलैनो बृहस्पतिबारखालि कटन मुलुगसोलोंसालिनि बिष्णुराभा अडिट'रियामाव गथायदों बे बान्थाखौ। गुवाहाटी नोगोरमानि दाबनै गुबुन गुबुन जायगायाव लामा जाब्रबथाय जादों। बृहस्पतिबारखालि जालांनाय बे लामा जाब्रबथाया गिबियाव लालमाटि ओनसोलाव 37 नं राजा लामाखौ बारस'नाय समाव गंसे आल्ट्रा बासआ सासे आइजोखौ सौख्लायो। सौजानाय आइजोनि जिउआ जायगायावनो गोमादों। अदेबानि थैनाय आइजोनि मुंखौ मिथिनो मोननाय जायाखै। नैथियाव गंसे स्कर्पिय' साखा खबब्रै गारिया सुजित कुमार मुंनि सासे सुबुंखौ सौख्लायनानै जोखोम खालामदों। पुलिसनि सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला स्कर्पिय' गारिनि ड्राइभारा जौ लोंनायमोन। गुवाहाटी लोकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोननिफ्राय हान्थिगिरिफोरनि हान्थिनाया 2023 मायथाइयाव 17% बांदों। गासै सा 4.6 मिलियन हान्थिगिरिफ्रा गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय बिरखंजों हान्थिदों। बेनिनो 2.9 मिलियन हान्थिगिरिफ्रा बिरखंजों फैदों आरो 2.7 हान्थिगिरिफ्रा बिरखंजों थांदों। मख'नो गोनांदि आथिखालाव अख्रां लामाजों हान्थिगिरिफ्रा गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय हान्थिनाया सिगांनि रुजुनायाव गोबां बांदों। नोजोर होनो गोनांदि 2023 मायथाइयाव गासै 46,000 बिरखंफोरा गुवाहाटी बिरखं गाथोनाव फैदों आरो थांदोंमोन। बेनिनो गं 23,300 बिरखंफोरा गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय थांदोंमोन। 2022 मायथाइयाव गासै 44,000 बिरखंफोराल' थांदों आरो फैदोंमोन। IIT गुवाहाटीआव टेकनिशियाननि खामानि मावनाय मावफारिया गौतम गगैआ परेश बरुवाजों दैदेनजानाय आल्फा उदाङाव हाबफैबाय। शिबसागर जिल्लानि आमगुरियाव जोनोम मोननाय गौतम गगैआ मा जाहोनाव गावनि साख्रिखौ नागारनानै आल्फा उदाङाव हाबफैखो बेखौ साननानै आथिखालाव गोबां सानसुमैफोरा सोमोनांदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आथिखालाव लाइमोनफोरा आल्फा उदाङाव हाबफैनायखौ होबथानो गोबां राहा लानाय जादों। मख'नो गोनांदि तिनसुकिया जिल्ला पुलिसआ थांनाय 24 डिसेम्बर 2023 आव साथाम आल्फा सोद्रोमाखौ इनकाउन्टाराव गावथारदोंमोन। गुबुन फारसेथिं कामरुप गामि पुलिसआ प्रान्जल दास मुंनि सासे आल्फा सोद्रोमाखौ गावनानै जोखोम खालामदोंमोन आरो पुलिसआ बेनिफ्रायनो गुवाहाटी IITनि मावफारिया गौतम गगैआ आल्फा उदाङाव हाबफैबाय होननानै रोखा जादों। फैगौ 9, 10 आरो 11 जानुवारि 2024 आव जानो गोनां गुदि आरो गेजेर फरायसालिनि गुणोत्सवआव बायजोआरि नायदिंगिरि एबा इभालुएटरफोरनो रावबो फरायसालि सामलायगिरिफ्रा बेदर जाहोनो मोननाय नङा। बेनि थाखाय आसाम सोरखारनि समग्र शिक्षा सामलायगिरि मिशन डाइरेक्टरा बिथोन होदों। मोनफ्रोमबो जिल्लाफोरनि कअर्डिनेटरफोरनो गोख्रैनो बिथोन हरदों बे आयदानि सायाव, जाहाथे बयबो फरायसालि सामलायगिरिफ्रा बेदर होआजासेनो निरामिस जाहोहरो बेखौ बिथोन हरदों। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगोनो बिसायख'थिनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बार बारनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बिब्दिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 3 नं श्रीरामपुर बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय हारापुटा नब्लाङाव श्रीरामपुर ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव इउपिपिएल दोलोनि गिदिरथार जयनिं हाबाफारि जानायखौ नुनो मोनो।
बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सोरखारखौ मोजां मोननानै आरो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै गोबां बिपिएफ कंग्रेस जेएसपि राजखान्थि हान्जानिफ्राय गासै 1200निबो बांसिन मावथिफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे इएम उइलसन हास्दा, उकिल मुसाहारि आरो 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो बिटिआर ओनसोलाव गोजोन आरो सान्थि फैदों होननानै बुंथियो। लोगोसे हाग्रामा महिलारिजों दैदेननाय सोरखारा 19 बोसोराव मावनो हायै खामानिखौ इउपिपिएलआ 3 बोसोरावनो मावनानै दिन्थिनो हादों होननानै फोरमायदों। लोगोसे सप्तासेनि गेजेरावनो 1216टा साख्रिनि थिसनथाइनि फोसावथाइखौ फोसावगोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।